bang, bibo giting jok makai kebayang tunggu. Oh. Giting kan? Saya gedet geria gedet. Oh. Kulumbai ayong mangkri자야. mangkri자야? Mukriya. Oh. Mukriya mukhri. मैखं. Mukhung. मैहुं. मैहुंआ माखौ होनोलै आरो आंथ' मिथिला. हाग्रा मोनोदां. हाग्रानि मैखुन. मैखुन. अ मैहुं होनो आरो मैखुनखौ. अ नोंस्रालाय एखेयानो? एखे. एसे दावखोलांसै नै आइजोफोरखौ देखायनोसै. आइजोफ्रा बार जागासिनो दं वासुंबारियाव. गासिबो बर'नि न'जोब बिसोरो. सोरबा सोरबा खारबाय नामा? खारनो नाङा. खुलुमबाय मादै. खुलुमबाय. माथो ओंख्रि जानायमोन? मा ओंख्रि जाया? Mukriya. औ. Isan mama mukri. बावबाय गाव जानायखौनो. गाव जानायखौ बावबाय. Alu ओमफ्राय निउट्रेला. बा ओमफ्राय? गैला. अ नै बेयो बाजैयालाय इण्डियानि ना नेपालनिफ्राय लाबोनाय? बेयो बिहामजो नेपालनि? नेपालनि। बर' नंगौना नङा बेलाय? ए बोन्दों लागासो बियो बोन्दों। सोलोङाखै बर' रावखौ? ए बेलाय बेबो बोन्दों। ए बेबो बोन्दों। माथो फोरोंदिया? फोरोंनांगौथ'। बेबो बोन्दों। बिहामजोफ्रा गासिबो बोन्दोंजोब। ए बियो मा नाम जारौ? के नाम? एन्जेल। के क्लास? हो? 3 इंग्लिश मीडियम ना नेपाली मीडियम? इंग्लिश मीडियम ना? इंग्लिश अंदाइस'? अंदाइस'। भेरि गुड होमबा बिहामजो लागा गासिबो बोन्दों गोजा? ए बिहामजो लागोजोब गासिबो। ओमफ्राय माबाफोरखौ लाबोआसै? बे मेथेफोर गैया? गैया दं गासै मिथिलाङा दं दंनायलाय। नाथाय बिहामजोफ्रा फुरा बोन्दोंखौसो मोनजोब्बाय आरो ना? अ दे औ बिहामजोफ्रा गासिबो बोन्दोंजोब जाहैदों। बोन्दों मानि नेपालि गैया बर' बिहामजो लाबोआसै। खुलुमबाय मादै। बर' दा? बर' रोंखागौ? मा ओंख्रि जानाय? माथो जानाय मैगं जानाय बिदौ जानाय। बेनोथ' मैगङाथ' मा मैगं? दा? औ दा जानाया? औ दा जाबाय मा होनो सबाय जाबाय। औ आलु भाजि जाबाय। आलु भाजि बेदर गैया दिनै? अ ओमफ्राय आदैयालाय मा थांदों? ए उनावहाय ना? बाराव जिरायदों? बिहामजोआ बोन्दों नामा? बिहामजोआ बोन्दों ना बर'? औ बोन्दों जोब गासिबो। बेनिया गासिबो बोन्दों बिहामजो लाजोबनाय। फारौ फियो। बे गामिनिया गासिबो बिहामजोफोरखौ बोन्दोंखौसो लाजोबदों माथो। सोंनाय मानि नुनाय मानि बोन्दोंफोर गोजाजोब। मादै आयौ बोलो गोराथार। बा बुरिबाबो बोलो गोराथार माथो। लोगोफोरखौ नागारबोबाय। बिराद गिलिर बन थिखोना लाबोबाय माथो। बा जेखाइ लानाय नेपालावबो नेपालनि बर'फ्राबो। बा बबे गाथोनाव ना हमहैनो नागिरदों? लाजिबाय। मानो लाजिनांगौ? माहा ना हमहैनो नागिरदों? ए बेखौ मा गामि होनो नोंसिनिखौ? दायजान। दुब्लिबारियाव हमगोन नामा नाखौलाय? दुब्लिबारि ना बाहा? हुकबारि होनो दुब्लिबारिखौ? दुब्लिबारिखौ हुकबारि जाहैदों। गोदान सोदोब सोलोंनो हालायबाय। माइबारि हुकबारि। आंथ' आसाम। बे गासिबो बर'फोरनि न'खरजोब नामा? बोन्दोंसो जाजोब्बाय बिसोरो ना? बोन्दोंफोरनि जाजोब्बाय जाहैदों। बे बर'फोर नङा सिङावसो हाबलांनांगौ। गामियाखौ भारा बुङो। वेस्ट बेंगलनि गामि बुङो। बर' भारा। बे गासिन चौधरी जतलाल चौधरी मेथे चौधरीनि हुलाग्रा बे राजाया तरवार होनानै पदवी होनायनि दाने बर' गामिया सफैनाय
जोङो मा गामि बेयो एबार ना बे चौधरी गामि चौधरी गामि गोदोहाव जगलाल मेचे चौधरीनि बे राणा शासनाव चौधरी पद मोननानैहाय बेहायनि हा संरक्षण खालामनानैहाय गथ'फोरखौ चौधरी पद होआमोन बे जगलाल चौधरीनिनो सन्तान बेहाय दङ आरो बेहाव जों बड'फाराव सफैगासिनो दङ माने बे न'आबो बड'नि नैबे न'आ बड'नि आरो हब बे न' गेदेरनाबो बड'नि बे चौधरीनो सन्तान लाग्रा हरै गासिनो अब बेबो बड'फोरानो मा ओंख्रि जाखांखो मादैमोन मा ओंख्रि जाखांखो बन बुथुमदों बन न'आलाय बबे न'आ हबेनो ना बेसे बुरजा बर'फोर दं बाहायलाय बाहाय दं 20-25 घर दं 20-25 घर बेयो बिहामजो ना सोर बिहामजोआ बेंगलनिफ्राय लाबोनाय ना नेपालनि नेपालनि जोब ना आंथ' आसामनि बर'लेण्ड क'क्राझार मिन्थिगौ ना खोनाफेरबाय थांफेराखै ना फिसालाफ्रा साबसे सानै बिहामजोआ बर' गोजा ना बोनदोंबो बर' लागा सानैबो बर' लागा ना मोजां दे रुम बानायदों ना माथो रुम बानायदों दै दबान जाबाय रुमावनो आरि बड'फोरा बे गासिनो नुनाय माने बड'नि लागा बर'नि न'जोब ना बे ओमफ्राय बड'नि बे गासिनो बे बिल्डिंआबो बर'नि जोब ना गिदिर बिल्डिं लुबाय बिदेशआव साख्रि मावो नामा मावा फेक्ट्रि दङ बिजनेस गोदोनिफ्राय चौधरी महाजन जमिनदार महाजन बेबो बर'नि बर'नि जमिनदार बड'फोरा बे बे बड' लागा बे बड' लागा बर' गामि जाहैदों बर'नि जोब बेलाय नमा नै बिबार मा गायदों लेम्बुनि बर'नि जाहैदों बेबो नमानो दंखायो बेनाबो बर'नि हरैनाबो बे नुगासिनोबो बर'नि Don Bosco dong English boarding school Don Bosco school sana gollay be dim hosta ini masuk ke balai Smart Gym Charlie Japa बे जिमा बर'निनो जाहैदों रबिन मेचे बे एक्टरबो जाहैदों नेपालनि एक्टर दा जिम खुलिदों दिनै बन्दसो नङाबा सिङाव हाबनानै देखायनो हागौमोन दा आरियाव थांनायसै जों मिनि माउन्टेन बुंनाय मिनि माउन्टेनाव थांगोन जोङो दा आङो बे भिडिअखौ बाहाय फोजोबगोन मानो होनबा बिराद गोलाव जागोन नालाय आरो चार्जिं खालामनांगौ जोङो दसे जिरायनानै मिनि माउन्टेनाव थांगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बाहाय फोजोबबाय नोंथांमोनहा अननानै लाइक शेयार खालामनानै हो आरो बयनोबो देखाय आरो सोरबाफोर बे नेपालनि बर' गामिखौ बेरायनो लुगैदोंबा नोंथांमोनहा आदाखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना होगोन टाइटेलावबो होना होगोन नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामलाय माने ओरैनो फ्रि नङा बयहाबो टाइम दं टाइम इज इम्पर्टेन्ट ओंखायनो सोरबाफोर जुदि भेरि सिरियास जुदि नेपालनि बर'फोरखौ नायगिदिंनो लुगैदोंबा कन्टेक्ट खालाम एसे एनै पेमेन्ट चार्ज लागोन डिसकास खालामबानो जाबाय बेसेबां लागोन अब्ला भिडिअखौ बाहाय फोजोबबाय दे थेंक इउसै जय बर' हारिनि